आङो रानिपुख्रि गामिनिफ्राय बिजय बसुमतारी बुंदों। जिल्ला जोंना गलाघाट, थाना जोंना उरियामघाट गोलैयो, साब डिभिजन सुरुपथार। दायो आङो बुंनो नागिरनाया बेनो जे आंनि बिफा श्री बडा बसुमतारी बिथाङा थांनाय बिस्तिबार दिननि 21 तारिख 9 मार्च 2023 तारिख खालिनिफ्राय बिथाङा दिनै गोमानानै दङ। बिथांनि गोमानायनि बिसयानो जाबाय बिथाङा माने एसे मेन्टेलिटि प्रब्लेम दंमोन। खाथि खाला गामिफ्राव बिदिनो बेरायबाय थायोमोन, दस्रा दिनफ्राव आरो बिथाङा बिदिनो बेरायो आरो फैफिनोमोन। नाथाय बिस्तिबार खालि बे 21 तारिख 9 मार्च 2023 बिदिनखालि बिथाङा थांनानै माने न'आव फैफिननो रोङाखै। बिनिखायसो आङो बेखौ बबेहायबा दङ नामा, सोरबाफोर नुदों नामा, जुदि नुदोंबा बिथांखौ जोंनो कन्टेक्ट खालायबा मोजां जागोन एबा जोंनो खबर होबा मोजां जागोन होननानै आं सानदों। आं मबाइल नाम्बारफोरखौबो बुंनानै होनो थाखाय थामथिम जादों, नोंथांमोना लिरना लानो हागोन सोरबाफोर जुदि बे निउसफोरखौ नुदोंब्ला। आंनि मबाइल नाम्बारानो जाहैबाय 6000319353। बेनो जाबाय आंनि मबाइल नाम्बार। आरो जुदि बबाफोर नुदोंब्ला नोंथांमोना बे निउसखौ नायगिरि नोंथांमोना लामाफ्राव नुयोबा लाखिना दोननानै बे कन्टेक्ट नाम्बाराव फन हरोब्ला आङो माने नागिरनायनि लायनायनि बेबस्थाखौ आं लागोन होननानै आङो बेखौनो बे नोंथांमोननि निउस चेनेलनि गेजेरजों आं बेखौनो फोरमायदों। दा आङो बेखौनो बुङो जे रायजो राजा नोंथांमोन, निउस नायगिरि नोंथांमोन, जुदि बे निउसखौ नुदोंब्ला नोंथांमोना आंनि बे आफाखौ, मानसिया एसे मेन्टेलिटि प्रब्लेम दङ, बेनिखायनो नोंथांमोना सोरबा नुदोंबा सोंनो हागोन बिथांनाव बिनि मुङा मामोन, बोरैबा बियो खोन्थानोबो हागौ। मेन्टेलिटि प्रब्लेम दङ, नामखौ सों। बिनि मुङा जाहैबाय श्री बडा बसुमतारी। आरो बिनि फिसालाफोरनि नामखौबो नोंथांमोना सोंनो हागोन। फिसालाफोरनि मुङा जाहैबाय बिजय बसुमतारी आरो रन्जय बसुमतारी। बेखौ सोङोब्ला बिथाङा हयथ' गोसोखांफिननो हागोन। बिथांनि मेन्टेलिटि प्रब्लेमफ्रा एसे सानखांनो हानायबो हानाय, अब्ला माने सिनायनो हागोन रायजोफ्रा, आमुगनि बिफा होननानै मिन्थिनो हागोन। आरो फेमिलियाथ' रावबो गैला जोंना, दा बिदा फंबाय सानैल'खासै जोङो। ओंखायनो बेखौनो सोंबा नोंथांमोना मिन्थिगोन। आरो गामिनि नामा जाहैबाय रानिपुख्रि, 14 नम्बर रानिपुख्रि, गलापानि साइड गोलैयो आरो बियो, उरियामघाट रानिपुख्रिया नङा। बे गलापानिनिफ्राय बेसेबां गोजान जायो? गलापानिनिफ्राय प्राय बिदिनो 3 किल'मिटारसो भितराव रानिपुख्रि गामिया जोंना। खाथियाव माबा दं नामा? खाथियावथ' ओरैनो गलापानिनिफ्राय फैयै ओरै फैनानै नेपानि नागालेण्ड बर्डार गोलैयो जोंना, नेपानि होननाय नागा बस्ति दङ। ओमफ्राय ओरै रानिपुख्रि गामियाव जोंना एपि बेटलेण्ड केम्प दङ, 11 माबानि प्लाटननि एपि बेटलेण्ड केम्प दङ। लोगोसे आरो नेपानि बर्डार जाफैबाय। बेबायदिनो इथा बाथाफोरबो दङ। एड्रेसा बेफोरनो आरो। थिग दं।